दिनै आं दंफैयो लाइमुथि आरो बेजों लोगोसे लावफानि आस्राबारि बे जायगायाव दिनै ख्रिस्टमास माब्रै जादों माब्रै जायाखै रायजोफोरजों आङो मोनसे रंजानाय दिन बोसोराव खनसे बे रंजानाय दिनाव आङो दिनै फैनो मोननायनि थाखाय आस्राबारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो जासिनायखौ आं होग्रोबावो। दिनै आं नुनो मोनदों जोंनि बुहुमनाङैनो जोङो दिनै ख्रिस्टमास जि जिसु सारिजानाय बे दिनखौ बुहुमनाङैनो जों बयबो फालिदों आरो फालिगासिनो आरो दिनै निउ इयार फैगासिनो। बे निउ इयाराव गासैबो मानसिफ्रा गोदान जिबन गोदान लामा लाफिनगोन आरो गोदान लामाजों आङो थाबायगोन बयखौबो आंनो मोनसे मिजिंथिनाय आं दङ। दिनै आङो जि लावफानि आस्राबारि लाइमुथि रुनिकाटा एरिया रुनिकाटा आरो बेजों लोगोसे लावफानि आस्राबारि हादान एरियायाव आं दिनै ख्रिस्टमास जानो फैदोंमोन। बे फैनायाव आं दिनै मोनसे न'खराव आं दिनै हाबफैनो मोनदों। बेनो जाहैबाय सासे दिनै आदैनिनो वाइफ मादै बिथाङा गोबां बेमारनि गेजेरजों दिनै भुगिनांनानै दं। दिनै नंगौ दिनै जोंनि माखासे लिडारफोरा दिनै माखासे जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै बेफोरबायदि समयसाखौ मावनो थाखाय बा समयसाफोरखौ सुफुंनानै होनो थाखायसो जोंनि लिडार। दिनै बिनि थाखायनो आं माखासे जोंनि लिडारफोरखौ खावलायो गासैबो गामि एरियायाव साफ्रोमबो सुबुंफ्रा दिनै बेमार जादों बा बेमार जाबाय थायो होननानै जों खोन्थानो रोङा बा नुवा। दिनै सासे सानै गामि एरियायाव बा जोंनि BTC आव दिनै बेफोरबायदि साफ्रोमबो लिडारफोरनि सिगां आं खावलायो सोरबा बेमारि न'खराव गैजायै अबस्था गैयै मानसिफोरा दिनै बेमार आजारजों दिनै गोदोसोनानै दङ। बेफोरबायदिखौ नायनो थाखाय जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनै गोजौ जायगायाव गोजौ मासियाव बा गोजौ बिबानाव दिनै थिसनहरो। बेखौ लानानै आङो दिनै सारमोननिसिम आरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि सारमोननिसिम बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे सोरबा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाया दिनै बिदिनो समयसायाव गोग्लैनाय बेमार आजारजों गोग्लैनाय बिदिनो माखासे बिपदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ जाहाथे रेसपेक्ट होनायजों लोगोसे बिथांमोननो अनसुंथाइ आरो हेफाजाबखौ होलायलायो बेखौ आङो खावलायदों। आरो आङो रायजो राजाफोरखौ आं गोबाव समनिफ्रायनो आं बे निउसखौ आं बुंबाय थायो आरो फोरमायबाय थायो मिडियानि गेजेरजों उसुं खाथिनि मानसिखौ गावजों गाव अनलाय सहाय होनाया थाखा फैसाजोंल' नङा खुगा बाथ्राजोंबो जोङो दिनै सहाय होनो हायो। दिनै बिनि थाखायनो आङो दिनै बे आस्राबारि गामियाव फैनानै दिनै बे जि आदैनि न'खराव दिनै समयसा जादों बे समयसायाव आं सिगांनि बायदिनो बुंबाय थाखादों आं जि जायगायाव थाङो समयसा न'बे बेयावहाय आं जाखिनि हायो बेयाव आङो हेफाजाब होबोगोन रायजोफोरनो होननानै दिनै आं फैनो सानाखैमोन। दिनै आदैनि जि बे प्रब्लेमखौ दिनै नोङो नाय होननानै भगबान बा इसोरा आंखौ दैथायहरनाय बायदि दिनै आं बे जायगायाव फैनानै दिनै बे बेमारिखौ आं नुफैनो मोनदों। निस्सय जि बेमार बे बेमारा हामगोन इसोरनि अननायाव आरो जुदि हामाब्लाबो दिनै जि इसोरनि मोनसे जि लिरखानाय बायदि जि मानसिनि जिबना सानसे समाव गोमानानै थांगोन आरो जेब्लानाखि बेनिफ्राय गोमानानै थांगोन अब्ला जोङो आलो गोजोन मोनसे जायगा दङ बे जायगायाव जों साफ्रोमबो सहैगोन। निस्सय जोङो बेखौहाय आसा खालामनानै दङ। दिनै आङो माखासे बिसयखौ आङो गोबां बुंनांगौ दंमोन आरो आङो मोनसे बे निउसनि गेजेरजों बा भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरनि गेजेराव आं खोन्थागोन। दाख्लै आङो जेब्लानाखि खुंग्रिं सेलेखा खानजङाव थांदोंमोन बेयावबो सासे पेरालाइस जानाय आदैया दिनै बिसिनायाव उन्दुग्लिनानै दङमोन। बेयावबो आङो जाखिनि हायो बेयाव आं अनसुंथाइ होनानै बिथांखौ आङो एसे मोजाङाव फैबाय होननानै दिनै आं खोनादों। निस्सय आदैया मोजां जागोन आरो रायजो राजानि आरो समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै आङो बे ख्रिस्टमास जानो फैनायजों लोगोसे रायजो राजाजों रंजानाय दिनखौ फालिनो मोननायनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद खुसि। अरायसम रायजो राजाफ्रा बिदिनो वेलकाम खालामगोन आरो हांख्रायगोन होननानै आंनि बेखौ आङो रायजो राजानि सिगाङाव बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। जोङो बिदिनो दाब दाब जायगायाव हाबनानै बा फैनानै बिदिनो जोङो गोबां रायजो राजानि मा समयसायाव दं बबे जायगायाव मा सिस्टेम जानानै दं बेफोरखौ जोङो गोबां बेरायगासिनो आरो बे बेरायनाया आं हारसिं नङा। दिनै जोङो बिदिनो जोंनि सेन्ट्रेल कमिटि जि CWC नि मेम्बार्स सारमोन आरो बेजों लोगोसे प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंनिनो डिस्ट्रिक्टनि आरो ब्लकनि प्राइमारिनि गासैबो
दैदेनगिरिफोरजों जोङो सावरायलायनानै रायलायनानै जोङो बिदिनो बबे साइडआव मा सिस्टेम माबायदि रायजो राजाफ्रा संसार जागासिनो दङ माबायदि हालोदाव मा अबस्थायाव दङ जों बेखौ नोजोर होगासिनो आरो बेल' नङा दिनै आङो बेयाव फैदों हारसिं फैदों बेल' नङा दिनै आङो सारमोनजों दिनै हाग्रामा सार आरो खाम्फा सारमोनजों आङो सावरायलायनानै आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों सार होननानै आङो इनफरमेसन होनानैसो दिनै आं बे जायगायाव फैनानै दिनै बे ख्रिस्टमास जि प्रग्राम आरो बेजों लोगोसे बिदिनो बेमाराव गोग्लैनाय माखासे मानसिफोर दुखुथियायाव गोग्लैनाय बा बेमाराव गोग्लैनाय बेफोरबायदि मानसिखौ दिनै आं बे निउसखौ लानानै दिनै आं सारमोनजों सावरायहैगोन आरो बिसिबां मानि जोङो फैदों बे फैनायावहाय जोङो गोबां निउस बायदि जोङो दिनै लानानै थाङो आरो सारमोनजों आङो सावरायो आरो आंल' नङा दाब दाब जायगा सानजा जोबथानिफ्राय लानानै सोनाब जोबथासिम जोंनि बिसिबां मानि गोख्रों मावथि जोंनि BPFनि मावग्रा नोंथांमोन दिनै गोदान जइन जादों आरो फुराना दिनै दङ बिथांमोनजों जों गासैजोंबो टक रायलायनानै सानजा जोबथानिफ्राय लानानै सोनाब जोबजासिम जोङो दिनै मै होनाय आरो साबल होनाय सामोर होलाय बेबायदि जों बेबायदिनो जों गाग्लिगोन आरो गाग्लिबाय थागोन आरो गाग्लिगासिनो दङ। बुंनो सानदों जेनाखि दा जोंनि जिसुया सुमफ्रामारि सारनि बिथाङा जोंनि ख्रिस्टमास समावहाय जोङो जेनाखि एसे जानायफ्रा थार नाथार जादोंमोन जों गोरिब अबस्थानि थाखाय दा बिथाङा जोंनो बे थार नाथार जानायफोरखौ जोङो बिथाङा सुफुंहरबाय जों बिनि थाखाय बिराद धन्यबाद होदों आरो जेनाखि बिथाङा जोंनि बे गोरिब अबस्थाफोरखौ नायनायनि थाखाय जोङो नुबोबायबो ससियेल मिडियानि गेजेरजों जेनाखि गोरिब अबस्थाफ्रा जेरैनाखि लोमजानानै दंमोन सोरबाया बेफोरखौ एसे डाक्टार सिकित्सा खालामनानै होदों आरो जोंनि बे गोरिब अबस्थाफ्रा गोरिब होनोबा गासैखौबो नायगिरि बिथांफ्रा मोनथिखायो जायफोरनाखि बन फाननानै जाग्रा आरो जायनाखि हाजिरा मावनानै जाग्रा बेफोरबो बिसोरखौ बिराद मोजां अनबोदों आरो नायबोदों आरो सिबिहरबाय थादों मानो होनबा बिथाङा जोंनि गोरिब अबस्थाफोरखौ सारि उफालि नायो मानो होनबा बियो गावनि आरो जोंनि गासैबो गोरिब अबस्थाफोरखौ गाव गोरिबनिफ्राय जेरैनाखि खस्थ' मोनबोनानै देरबोदों बेफोरबायदिनो जोंनि गोरिब अबस्थाखौ बिथाङा मोजाङै मोनथियो दा बेनिखायनो सार सुमफ्रामारिया जोंनि बे बेकग्राउन्डनि सार जिसेयानि थाखाय जोङो फंनैसो बुंनांगोन मानो होनबा बुङाबाबो जाया मानोना बिथाङा गोरिब दुखियाफोरनि थाखाय बिराद मोजां सहाय होदों आरो नायदोंबो आरो नायालासिनो मेगन मोसेबनानैबो थायाखै बिथाङा मोजाङै नायो मानो होनबा इयुनावहाय फैबाय थाबाबो बियो जोंखौ निस्सय नायालासिनो थानाय नङा नायगोन दा बिथाङा जोंनि गोरिब अबस्थाफोरनिफ्राय गावनि न'खराबो गोरिब अबस्थानिफ्राय दा जाखांनानै गाहा एसे लेभेलाव सौफैनायखाय दा बियो गोरिबनि अबस्थाफोरखौ मोनथिगौ दा बेनिखायनो जोङो गोरिबासो गोरिबखौ सिनायो नाथाय माहाजोना माहाजोनखौल' सिनायो आरो जायनाखि गावनि उदैखौ सिनायग्राया गावनि उदैखौल' सिनायो दा बेनिखायनो सार जिसेस सुमफ्रामारिया दा गावनि उदैखौ सिनाया बियो गावनि न'खरखौबो सिनाया मानोना बियो जोंनि गोरिब अबस्थाफोरखौ एसे मोजाङै सिनायो गावनियाव थानायखौ हरो आरो गावनियाव गैयाबा गैया होनो मानोना बियो गावनि दंनायखिनि बाख्रिनिफ्राय जोंनो बरननानै हरो मानोना बियो बिराद मोजां एक्टिभ आरो ससियेल वार्कारनि मावनायनि थाखाय जों बेखौ बिराद धन्यबाद आरो हामबाय होननायजों लोगोसे बेखौ जोङो गोसो खुसियै आजावनानै जोङो जमा आरो खौसेथियै गोग्गोम फोथायनानै जों थाबाय।